वेलकाम बैक टू द चैनल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायहरनाय थाबाय। लोगोसे आसा खालामदों इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। स' गाइसमोन, दिनै आं मोनसे इम्पोर्टेन्ट टपिक ससियेल मिडियायाव मोनदों, बिनि सायाव फंनैसो खोथा बुंनो नागिरदों। स' गाइसमोन, दिनै 11 मे अफ 2022 खबर मोनदों बिटिआरनि इएम मानगोनां अरुप कुमार दे बिथांनि हांख्रायनायाव बलिउडनि मुंदांखा कमेडियान एक्टर आस्रानी बिथाङा क'क्राझाराव फैगोन होननानै ससियेल मिडियायाव मोनदों। बेसेबां सैथो दासिमाव आंबो मोजाङै थदबिद खबर लानाय जायाखै। स' गाइसमोन, बे भिडिअ फुटेजखौ नोंथांमोना दसे नायलांनो हागोन। नमस्कार, मैं फिल्म एक्टर असरानी आप सभी आसाम वासियों को रोंगाली बिहू, बैसागु और विश्व के शुभ अवसर पर बहुत बहुत हार्दिक शुभकामनाएं देता हूं। ये प्रोग्राम 11 मई को आसाम बीटीआर कोकराझार जिले के फकीराबाद स्थान पर माननीय ईएम महोदय श्री अनूप कुमार डे द्वारा आयोजित। नोंथांमोना भिडिअ फुटेजखौ नुबाय आरो बुजिनो मोनबाय। बिटिआरनि मानगोनां चिफथ' नङा, CEM बिथाङा लेंहराखै अरुप कुमार दे बिथां हेल्थ डिपार्टमेन्टनि इएम बिथाङा लेंहरदों होनदों। स' भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ अल।